खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 आगस्ट, शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा नुफेरै जायगायाव दावबायहैनो लुबैगोन, गोसोआ थांनो हांखुर जाबाय थागोन। वृष राशि, गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। मिथुन राशि, गावनि अहंखारावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, जेरावखि थाया गिखांनाय मोनगोन। कर्कट राशि, जानानै थांखांनाय जाथायफोरा गोसोआव फैगोन, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। सिंह राशि, नोंथाङा गिदिर हाबाफारियाव उथ्रिसारनो हागोन, जिउआव जाफुंसार जागोन। कन्या राशि, नोंथांनि थांखियाव न'खरनि सुबुंफोरा हेंथा होगोन, गोसोखौ बायनाय मोनगोन। तुला राशि, सोरनिफ्रायबा माबा मोनसे मुवा मोननायनि आसा दं, खुसिजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि मावनो लानाय खामानियाव जेंना नुजाथिगोन, गाज्रि सान। धनुराशि, बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन, धोन दौलत आरजिना लानो हागोन। मकर राशि, न'खराव जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन, न'खराव सान्थि फैगोन। कुम्भ राशि, गावनि लुबैनाय बायदि मुवाखौ मोनफुंनाय नङा, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मीन राशि, नोंथाङा बेराम आजारफोरजों नाख्रेबजानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।